बर'फोरनि रंजालि बैसागु खुंफुं आफादफोरा सरकारि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांदों। जोंनि बर'नि बे रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादफोरनि मोनसेबो मुं गैया। क'क्राझार जिल्लायाव बर'फोरनि गोबां बोसोर जानाय रंजालि बैसागु खुंफुं आफादफोर दं। नाथाय आसाम सरकारनिफ्राय बैसागु फोरबो फालिनायनि मुङाव हरनाय 1,50,000 रांखान्थि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांदों। क'क्राझारनिफ्राय मोन 11 बैसागु खुंफुं आफादफोरा सरकारि अनसुंथाइनि थाखाय सायख'जानो हादों। जों मिथिस्लाबै एबा क'क्राझारनि नोगोरारिफ्रा जे बैसागु खुंग्रा एबा बिहु खुंग्रा आफादफ्रा मिथिस्लाबै बिथांमोनहा थांनाय फेब्रुवारि दाननि 6 अक्ट'आवनो 11थाल' बिहु खुंग्रा एबा बैसागु खुंग्रा आफादफोरखौ बिथांमोनहा सेलेक्सन खालामनानै डिसि अफिसनिफ्राय दिसपुरसिम हरबाय। नाथाय दुखुनांथावदि बर'फोरनि मोनसेबो बैसागु खुंफुं आफादफोरा रांखान्थि अनसुंथाइनि फारिलाइयाव दैखांजायाखै। बे आयदानि सायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा दुखु मोननाय फोरमायदों। खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय आरो हारिमुआरि मानखौ जे मिडिया नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाहैबाय आरो गासै बड'लेण्डबासि नोगोरारि रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबायफोरनिसिमबो आङो रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जे जोङो बोसोरनैसो रंजालि बैसागुखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायाखै। जोंनि ओनसोलावल' नङा सारा आसामावनो रंजालि बैसागुखौ जे कभिड-19 जे महामारिनि थाखाय जोङो खुंबोनो हायाखै। नाथाय जोङो देग्लाय जे कभिड-19 जे महामारि बेमारा जोंनिफ्राय गैया जालांनायखाय जोङो देग्लाय गोबां जायगायावनो जे रंजालि बैसागु फोरबोखौ मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। आरो जोंबो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो देग्लाय बैसागु फोरबोखौ जे रंजा बाजायै खुंनो थाखाय जोंबो थागथियारि खालामनाय जादों। आरो मोनसे खोथाखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंफोरनानै होनो लुगैदों जे देग्लाय बोसोराव आसाम सरकारनिफ्राय सारा आसामाव बैसागु आरो बिहु जे खुंफुंग्रा आफादफोरनो जे आसाम सरकारा 1,50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि मुस्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। आरो बे फोसावनाय बायदियैनो सारा आसामनि बैसागु फालिग्रा आफाद एबा बिहु खुंग्रा आफादफ्रा जे बे रां अनसुंथाइखौ मोनगोन होननानै नेनानै दंमोन। नाथाय दिनै जोंनि क'क्राझार जिल्लायाव जेबायदि जोङो नुनो मोनदों, जेबायदि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदोंमोन बेबायदिनो जोङो मिजिंथिदोंमोन। नाथाय जोंनि क'क्राझार जिल्ला खुंथाइया जों मिथिस्लाबै एबा क'क्राझारनि नोगोरारिफ्रा जे बैसागु खुंग्रा एबा बिहु खुंग्रा आफादफ्रा मिथिस्लाबै बिथांमोनहा थांनाय फेब्रुवारि दाननि 6 अक्ट'आवनो 11थाल' बिहु खुंग्रा एबा बैसागु खुंग्रा आफादफोरखौ बिथांमोनहा सेलेक्सन खालामनानै डिसि अफिसनिफ्राय दिसपुरसिम हरबाय। जोङो नेबाय थादोंमोन जे बिथांमोनहा माबा मोनसे फोसावनानै होयो नामा, नटिफिकेसन होयो नामा, जों बेखौ नेबाय थादोंमोन। नाथाय दिनै जोंनाव दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोंखौ सोंहरबाय थादों गोबां बर'नि बैसागु फोरबो खुंग्रा आफादफ्रा जे चिफ मिनिस्टारनि फोसावनाय बायदि 1,50,000 रां अनसुंथाइ बैसागु खुंग्रा आफादा मोनो होननाया माबोरै जाखो, माबोरै मोनगोन, बेखौ जोंनिसिम सोंहरबाय थानायाव जोङो साननैसो सिगां
DC अफिस आरो सार्केल अफिसाव जोङो मानसि फाथायनानै जोङो खबर लाहोदों आरो बे खबर लानायनि उनावसो जों मिथिनो मोनबाय जे बिथांमोनहा अलरेडि 6 फेब्रुवारि खालिनो लिस्टखौ बानायनानै हरदों आरो दा बे लिस्टआव जों नुनो मोनदों जोंनि बर'नि जे रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादफोरनि मोनसेबो मुं गैया। नाथाय जोङो बेयावनो दुखु मोननानै जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो बुंनो लुगैदों जे आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहा सोरबा बैसागु खुंनो हागौ, सोरबा बिहु खुंनो हागौ, सोरबा बिसुवा खुंनो हागौ। गासैबो हारि माहारियानो जे गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङै जे मोनसे फोरबो फालियो जे बिथांमोननोसो मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बे मोनसे आसनिखौ जे फोसावदोंमोन। नाथाय जोङो दिनै क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंनि बैसागु खुंग्रा आफादफ्रा रंजालि बैसागु फालिग्रा आफादफोरा दिनै बे आसनिनिफ्राय जे जों जानगाराव थानो गोनां जादों। दुखु गोनां बाथ्राया बेनो जे क'क्राझार जिल्ला प्रसासननिफ्राय जे मोनसे एडभार्टाइजमेन्ट एबा मोनसे नटिफिकेसन एबा मोनसे फोसावनाय जों होजानो लुगैदोंमोन। जोङो मोनथियाखै जे बिथांमोनहाबो दिनै जोंनि गेजेराव जे फोसावदोंमोन बे आसनिखौ लानानै रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय बेखौ बिथांमोनहाबो खिथानो रोङा। बेनि थाखायनो आङो खावलायनो लुगैदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे इयुनाव बेबायदि जे माइ गाब जुजाय बासिलायनाय एबा जोंखौ नासयनाय बायदि जोङो मोनदों आरो आङो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जे मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौ जे खावलायनो लुगैदों जे दाबो बिथाङा सम दङ बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय जे जोंहा गोदान बोसोरा सफैथ'वाखै। बेनि थाखायनो दाबो सम दङ जे बिथाङा जाहाथे मोनसे फोसावनाय जे होनानै जे गासिबो जोंनि आसामनि बैसागु खुंग्रा आफाद बा सोरबा थालांनाय बिहु खुंग्रा आफादफ्रा जाहाथे समानै बे अनसुंथाइखौ मोननानै जे गाव गावनि जे बोसोर गोदाननि फोरबो फालिनाय बेखौ खुंफुंनो हायो। आं बेखौ मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जे खावलायनो लुगैदों आरो जोंनि जे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौबो आङो खावलायनो लुगैदों जे आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनाय बायदियैनो जोंनि बिटिआर हालामाव थानाय बिहु बैसागु फोरबो बा बिसुवा फोरबो बे खुंग्रा आफादफोरनो जाहाथे बिथाङाबो गावनि हानाय बायदि जे अनसुंथाइखौ होनानै जोंनि गाव गावनि हारि माहारिनि जे बोसोर गोदानखौ फालिनायजों लोगोसे फोरबो खुंनायखौ जाहाथे बिथाङा मदद होयो। आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै खावलायदों। जायनि थाखाय जोङो बुंनांगोन नंगौ बे दायखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया रुजुननानै लानांगोन। मानोना बिथांमोनहा बुंदों दिसपुरनिफ्राय 5 फेब्रुवारि खालि जे मोनसे अर्डार लेखा फैदोंनो ओमफ्राय 6 फेब्रुवारियावनो बिथांमोनहा जे मोन 11थाल' जे आफादफोरखौ सेलेक्सन खालामनानै हरदों आरो बे सानसेल' सम लानानै बिथांमोनहा सेलेक्सन खालामनानै हरनायाव गोबां आफादफोर दङ। क'क्राझार जिल्लायाव गैयाबाबो नोङो 200निफ्राय लानानै बेनिफ्राय बांसिन बैसागु खुंग्रा बा बिहु खुंग्रा आफादफोर दङ। दा बिथांमोनखौ मिथिहोआलासै 11थाल' बे बैसागु खुंग्रा एबा बिहु खुंग्रा आफादफोरखौ सेलेक्सन खालामनानै हरनायाव जोंनि गोबां बिहु खुंग्रा बैसागु खुंग्रा आफादफ्रा थालांदों आरो बिसेसकै जोंनि बर'नि बैसागु फोरबो खुंग्रा आफादफ्रा मोनसेबो बे बिथांमोन हरनाय लिस्टआव गाखोआखै। बेनिखायनो जों दिनै जिल्ला खुंथायनिसिम जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जाहाथे बिथांमोनहा बेफोरबायदि माइ गाब जुजाय जोंनि गेजेराव बासिनानै जे खामानिखौ मावा इयुनाव आरो बिथांमोनहा दाबो सम दङ। बिथांमोनहा हायोब्ला जाय खुंग्रा आफादफ्रा बैसागु खुंग्रा आफादफ्रा गावसिनि क्राइटेरिया मथे
गावसिनि नेमखान्थि मथे बे मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनाय जे आसनि 1,50,000 रां बे बैसागु फोरबो एबा बिहु खुंग्रा आफादफोरनो होनाय जे मोनसे आसनिखौ मोननो थाखाय जे बिथांमोनहा दाबो खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायनो लुगैदों। बिथांमोनहा दाबो सम दङ, बैसागुआ फैथ'वाखै, बेनि थाखायनो बिथांमोनहा बेखौ मोनहोनो थाखाय खामानि मावनांगौ। बेनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जिल्ला खुंथायखौ खावलायदों।